बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। दिनै क'क्राझाराव NLFBनि सेथि मुंख्लं सान फालिदों। क'क्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय NLFBनि डिजिनेटेड केम्पआव दिनै 13 जुलाइआव NLFBनि गिबि मुंख्लं जिप्रिस नार्जारी एबा एन जोंखोल बिथांनि सेथि थैनाय सान एबा NLFBनि गिबि मुंख्लं सानखौ फालिदों। मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइनि 13 जुलाइआव पुलिसनि गुलिजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गरायबारि गामिनि NLFBनि सासे गोख्रों दैदेनगिरि एन जोंखोला जिउ खोमानो गोनां जादोंमोन। NLFBनि सेथि मुंख्लं सान फालिनायाव NLFBनि गाहाय एम बाथा, गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथांजों लोगोसे माखासे दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा नुजाथि दंमोन। आसामाव COVID-19 आरो दैबानानि उनाव दायो गिख्रंथाव बेराम जापानिज इनकाफेलाइटिसआ गोख्रै गोसारनो हमदों। जापानिज इनकाफेलाइटिसजों जिउ गोमानाय आरो सन्देरनाय सुबुंनि अनजिमाया बांनो हमदों। आसामाव जापानिज इनकाफेलाइटिसजों नाख्रेबजानानै गोदानै आरोबाव 3 सुबुंनि जिउ खहा जायो। गोदानै 3 जिउ खहा जानायजों आसामाव जापानिज इनकाफेलाइटिसजों जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया 13 सिम मोनहैबाय। जिउ गोमानाय सुबुंफोरा जरहाट जिल्लानि 2 आरो गलाघाट जिल्लानि 1। बेजों लोगोसे गोदानै 27 सुबुंनि देहायाव जापानिज इनकाफेलाइटिस मोननाय जादों। गोदानै 27 सुबुंनि देहायाव सन्देरनायजों आसामाव जापानिज इनकाफेलाइटिसजों सन्देरजानाय सुबुंनि अनजिमाया 115 सिम मोनहैबाय। NLFB आफादनि बाख्नायथाव हाबा। हारिनि थाखाय खामानि मावनायजों लोगोसे NLFB आफादा बाख्नायथाव हाबा मावदों। उदालगुरिनि सनायाव थानाय NLFB डिजिनेटेड केम्पनि NLFB आफादा उदालगुरि बनबरं गामिनि HS उथ्रिसारनो हानाय गंसे गोरिब नखरनि फरायसुलि आशा बसुमतारीखौ गांसे आर'नाइजों बरायनायजों लोगोसे डिग्रीआव मुं थिसननो अनसुंथाइ होदों। मख'नो गोनांदि अजित बसुमतारीनि फिसाजो थरायना आशा बसुमतारीया बिमा गैजायैनि गावनो हाजिरा मावनानै फरायनानैब्लाबो HS आनजाद उथ्रिसारनो हादों। HS आव उथ्रिनायनि उनाव नखराव रांखान्थि आंखालनि थाखाय गोसो थासेयावबो डिग्रीआव मुं थिसननो हायैखौ मिथिनानै NLFB आफादा आशा बसुमतारीखौ मदद होदों। NLFB आफादा आशा बसुमतारीनि मुं थिसननायनि बिबानखौ लानायजों लोगोसे रांनि अनसुंथाइबो होयो। उदालगुरि जिल्लानि उनाव दायो गिख्रंथाव अमानि बेराम आफ्रिकान स्वाइन फिभारआ दरं जिल्लायाव गिख्रंथाव महर लादों। दरं जिल्ला खुंथाया गिख्रंथाव अमानि बेराम ASFनि गोसारनायखौ होबथानो थाखाय गोख्रों थिरांथा लायो। जिल्ला खुंथाया मंगलदैनि कामारपारायाव गासै 150 बेरामि अमाफोरखौ सायख'नानै जाम्फैयाव फबो। मख'नो गोनांदि दरं जिल्लानि पाथरिघाट, गथियापुर आरो कामारपारा बेफोर ओनसोलफोराव अमानि देहायाव गिख्रंथाव बेराम आफ्रिकान स्वाइन फिभारखौ मोननाय जादों। उत्तर प्रदेशआव सासे सरखारि फोरोंगिरिया फरायसाखौ बुनानै खैफोदाव। सासे आइजो फोरोंगिरिया उन्दै फरायसाखौ हमाक खालामनायनि दायाव साजा होनाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव फोरोंगिरिया खैफोदाव। भाइरेल भिडिअ' नुनो मोननाय बादिब्ला फोरोंगिरिया उन्दै फरायसाखौ 10 खेब सुबायो। बे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव फोरोंगिरिखौ साख्रिनिफ्राय होखारो। दिनै क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय NLFBनि डिजिनेटेड केम्पआव NLFBनि सेथि मुंख्लं सान फालिनायाव NLFBनि गाहाय एम बाथानि गोख्रों बिबुंथि। बर'नि गांनाय उखैनाया आबुं जायागौमानि कन्टिनिउ नांनायखौ लांबाय थागोन होननानै समाय जाखानाय हिसाबै दिनैसिम समायखिरा जाखानायावनो दङ। नाथाय दिनै गावजों गाव जोंनि सुथुरनिफ्राय थाखा फैसा जानानै एरना होनाय, गावथारहोनाय, गावनि गेजेराव थैलायनाय बेफोरबायदि जोंनि गेजेराव थाखा जानानै गावजों गाव खोन्थालायनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायो। बेखौ गोजानाव दोननानै हारिनि खौसेथि मोनथायखौ गोसो होनो खावलायो। जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा सोरबाया बबेबा फारसेजों लुगैनाय भाबाव जोंनि हारिया थगायजाबोबाय थादों। बेखौ लानानैनो जों गोदानै NLFB आफाद जोनोम होफिनदों। बे थांखिखौ लानानै सरकारा आश्रय होनाय हिसाबै लिंहरनाय हिसाबै फैदों। जोंनि सावरायनायनि बेलायाव रन्जन दैमारि दैदेनगिरि आरो केडार गासिबो गवाब्ला जों फाइनाल डिसिसनाव जों जिराया होनना सरकारनो बुंदों। राजखान्थिनि सालाव बर' हारिनि माखासे मोनथाया गोमालांगोन होनना एम बाथा बिथाङा गोख्रों रावजों बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।